हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ मानि बागै जागोन लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट्सआव सोंहरदोंमोन आगमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 18खौ माब्ला होगोन होननानै स' लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो आगमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 18खौ नायनो थाखाय नेनानै दंना लोगोफोर स' लोगोफोर बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला आगमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 18खौबो आपल'ड खालामबायमोन लोगोफोर दहाय नाथाय बिथांमोना मानिबा जाहोनाव भिडिअखौ प्राइभेट एबा आनलिस्टेड खालामनानै दोनफिनबाय लोगोफोर जानांगौ बिथांमोननि चेनेलाव एबा भिडिअ माबाफोर टेकनिकेल इसु जादों लोगोफोर जायनि थाखाय बिथांमोना भिडिअखौ आनलिस्टेड एबा प्राइभेट खालामनानै दोनफिनदों लोगोफोर जानांगौ नोंथांमोनाबो सोरबा नुबायमोन ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जाय आगमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 18खौ नुवाखै नोंथांमोना एसे नेना थाथ'दो लोगोफोर आसा खालामो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला आगमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 18खौबो थाबैनो आपल'ड खालामफिनगोन ओमफ्राय लोगोफोर मैया आं मोनसे आपडेट भिडिअ लाबोदोंमोन ना बर'नि शर्ट फिल्मनि मुंदांखा फावखुंगुर रिंसार ब्रह्मआ हाबा जाबाय ओमफ्राय लोगोफोर बे आपडेट भिडिअनि कमेन्ट्सआव गोबाङानो सोंहरदोंमोन रिंसार ब्रह्म बिथाङा हाबा जामारबायना बिथांनि गोदान मोनसे शर्ट फिल्म फैगासिनो होननानै स' लोगोफोर रिंसार ब्रह्म बिथाङा हाबा जामारबायदि लोगोफोर बेखौहाय फावखुंग्रि दैमु ब्रह्म बिथाङाबो गावनि फेसबुक पेजावहाय मोनसे पस्ट होना होखादों लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो नुखादों जानांगौ आरो दायो नोंथांमोना गोबाङानो फेसबुक आरो इउटुबावबो नुखाबाय जानांगौ ब्लग्स भिडिअफोरावहाय स' लोगोफोर दिनैनि मोननैसो शर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय आरो गोदान मिउजिक भिडिअ आरो मुभिसनि आपडेट्स मोनबाय थानो थाखाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं